100% सैथो जोंनि भारत सरकार आसाम सरकारा दिनै बेखौ नायजोर बिथांमोना फालियाखै आरो बियो बुंनो थाङोब्ला इट्स अलरेडि ए इन्टारनेशनल नर्म्सआवहाय बे मोनसे क्राइम दे शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सारा पृथिबियावनो दिनैसिमबो रेकर्ड गैया दे जाय सिगनेटारिस एबा मोनसे माने हानजाया जाय सरकारजों एबा आन्डारस्टेन्डिंआव फैदों बिथांमोना जेलाव थाफिननानै लाइफ सेन्टेन्स जानायनि खुनु रेकर्ड गैया। हम मिनिस्टारजों प्राइम मिनिस्टारजों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों सावरायनांगौ बे बिटिसि जे एकर्ड दं बेखौ रिभिउ खालामफिननांगौ आरो प्लास बिथांमोना बेखौ मानिनो हायाब्ला आं सिगनेटारिस बिथांमोनखौ अपेनलि बे बिटिआर जि शान्ति सुक्ति बेखौ डिनाउन्स खालामनानै फिन खेबसे सोमावसारफिननांगौ बेखौ आं बनसुनि जानानै खावलायहरो। बड' पिपल्स डेभेलपमेन्टेसन कमिटि जोंना चेयारमेन हेडेड बाय मानगोनां बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो जोंना चिफ कनभेनर मानगोनां अमर सिंह ब्रह्म सार आरो गासैबो जोंनि बर'नि फ्रन्टेल अर्गानाइजेशन्स जों ज' फैनानै जे जोङो चिफ इलेक्शन कमिशनारजों जों दिनै लोगो मोनफैदों आरो बर'फोरनि जि दाबि थांनाय समाव जों दिल्लीयाव खेबनै थांनानै जाय मेम'रेन्डामखौ जों हैदोंमोन दे जोंनि बे बिटिसि ओनसोलाव 6 शेड्युल ओनसोलाव आर्टिकल 330 सेक्शन C नि बादे दे जोंहा एभ्रि स्टेट एसेम्बलि आरो एमपि पार्लियामेन्टारि सिट्सआवहाय दे एसटि रिजार्भ जानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनै डकुमेन्टेसनजों लोगोसे गासैबो पार्सेन्टेज जे ट्राइबेलफोरनि मोनसे LAC वाइज जों पार्सेन्टेज बर'नानै जों बिथांमोननो जों गथायफैदों आरो बिथाङा बिनि सायाव सालिजारि खालायगोन आरो जे मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे खोथा होदों बियो जों आसा खालामदों जिहेतु जोंनि 14टा LAC आबो दिनै एसटि जाजोबगोन प्लास जोंनि मोननै प्रप'ज MP सिट्स उदालगुरि आरो क'क्राझाराबो एसटि जागोन नैबे दिनै बिथांमोननि गेजेराव जों सावरायनाय जादों। बियो 100% सैथो दे जोंहा थांनाय एप्रिलनि 3 थारिखआव जों मोनसे पारमिशननि थाखाय जों सावरायदोंमोन बिथांमोना 3 थारिखआव पारमिशन होनायनि जि खोथा होनदोंमोन नाथाय दिल्लीनिफ्राय एडिशनेल डेपुटि कमिशनार अफ पुलिस बिथाङा फन हरनानै जे 3 थारिखआव माखासे टेकनिकेल प्रब्लेम टाइट सिकिउरिटिनि थाखाय जोङो सिकिउरिटिया खम जागोन बिनि थाखायनो नोंसोरो फासयनानै 5 थारिखआव लानायनि जि मोनसे मेसेज दा बेखौ लानानै जों 5 थारिखआव दावबायगोन जिहेतु जोंनि बर'फोरनि लं स्टेन्डिं डिमान्ड बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ लानानै डेमनस्ट्रेशन प्रग्राम बानायनाय जागोन प्लास बेजों लोगोसे जों मेम'रेन्डाम जोंनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो दैथायहरनाय जागोन नैबे डेमनस्ट्रेशन प्रग्रामनि गेजेरजों। बेयोथ' जोबोद दुखुनांथाव खोथा दा जोंबो लुबैदों दे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावहाय दे जोंनि माखासे दिनै मुंख्लं न'खरफोरनि जे मोनसे रिहेबिलिटेसन मोननांगौमोन जे मोनसे वान टाइम स्पेशल पेकेज मोननांगौमोन बिथांमोना मोननो हादिया आरो बेजों लोगोसे जे जोंनि माखासे गासैबो NDBफ्रानो जि मोनसे थांनानै थानायनि जि मोनसे रिहेबिलिटेसन मोननांगौमोन बेखौबो बिथांमोना मोननो हादिया आरो बेजों लोगोसे जोंनि NDB बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ आरो बिथांमोना दासिमबो गवाखै आरो रिसेन्टलि जों निउस मिडियानि गेजेरजों इनफरमेसन मोनदों दे जोंनि मानगोनां बिथांमोना दे लाइफ इमप्रिजनमेन्ट बिथांमोना कनभिक्ट जाबावबाय। दा बेफोरो गासैबो दुखुनांथाव खोथा आरो जिथु बिटिआर पिस एग्रिमेन्ट शान्ति सुक्तिनि गेजेरजों जे गासैबो NDBनि केडार्स लिडार्स बेजों लोगोसे गासैबो मुंख्लं न'खरफोरनिया जि मोनसे माने रिहेबिलिटेसननि एबा जेलनिफ्राय गनायनि जि मोनसे खाबु मोननांगौमोन नाथाय बेखौ दिनै जोंनि भारत सरकार आसाम सरकारा दिनै बेखौ नायजोर बिथांमोना फालियाखै आरो बियो बुंनो थाङोब्ला इट्स अलरेडि ए इन्टारनेशनल नर्म्सआवहाय बे मोनसे क्राइम दे शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सारा पृथिबियावनो दिनैसिमबो रेकर्ड गैया दे जाय सिगनेटारिस एबा मोनसे माने हानजाया जाय सरकारजों एबा आन्डारस्टेन्डिंआव फैदों बिथांमोना जेलाव थाफिननानै लाइफ सेन्टेन्स जानायनि खुनु रेकर्ड गैया। दा बेनि थाखायनो जों खावलायदों दे जोंनि सिगनेटारिस बिथांमोना थांनानै फिन खेबसे हम मिनिस्टारजों प्राइम मिनिस्टारजों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों सावरायनांगौ बे बिटिसि जे एकर्ड दं बेखौ रिभिउ खालामफिननांगौ आरो प्लास बिथांमोना बेखौ मानिनो हायाब्ला आं सिगनेटारिस बिथांमोनखौ अपेनलि बे बिटिआर जि शान्ति सुक्ति बेखौ डिनाउन्स खालामनानै फिन खेबसे सोमावसारफिननांगौ बेखौ आं बनसुनि जानानै खावलायहरो।